जों हाय दिनै साजुरा नासिंजाक जे मियानि जे चिनि अरने आईपीएफ दिनै जे बेडेक एमडब्ल्यू चिनि डिविजन प्रेसिडेंट प्रदीप देवरमा रमजाक माने बनो मिया जे बेल खायनो दंमाने अब बिनि जे बुमुं काय बिने आसल बुमुं हंखाय प्रदीप केबा बनो पुलिस रा जे बुमुं सिगा प्रबीर अब हाय प्रॉब्लम अंगै मिया बनो जों बेल खायने खलाइमालिया अबनो रक्षावने जों तिनि हाय तिनि ताइसे बनो पुतो तिसनाने हनै जों खबर मानै जों ताबुकसाक जरा बनो नासिंजाक जों अमाकिने जों डिक्लेयार नाय हनै जे मीडियाव कक सामने बनो जुदि जों खानानै बिथिं गेहे जोङो खुमलुं आमते बन खायनानै सामाने फेबा जोङो जागा मानजागा जे बिनि बुंजे किसा प्रॉब्लेम मान कारनाय दिनै जों बेल माना होनना नासिजाक अबनि बागैनो जों सेंट्रल कमिटी आईपीएफ टिबे कक सालायै ताबुक साक जरा जों अबनो नासिङै दङ जदि दिनै बिसिं मानिया हांखाय जों खोनारागो बन खायनानै बागै चिनि खुब पजिटिव दङ आबसंना जों बाकिते कुन कक साय ताबुक चिनि गोबां अरा बरक गेदारिं जाक जत्त इउथ जत्त ब्रै जत्त बरक अरा जों ताक बना नासिङै जों दङ आईपीएफ दिनै जत्त जे ब्रदरहुड अर्गेनाइजेशन दंमोन जत्त अरा ताबुक जों नासिंजाक अ जागा जों बिनि जे ताबुक सल जरा जों ताबुक ना आं जे एडभोकेट बे कक साका जे बिनि 3टा समय बनो फटो कारनाय आपनो खाइन जों ताबुक जरा वेटिं दं बाइक रेली खालायजा माथे तामने जों अबनो काइसे जे बिनि बिखुब फुनुक माने जे खरकसाचिनि निर्दोष कर्मी बिनि मुङै कुनो जे बीजेपी नि तरफ हयतेबो कुनो एफआईआर खाइमाराव गरै फेबा बनो पुलिस रक जे बाहायकी रमखा आबनि बागैनो जों पुलिस रक मिया रक साफुं कक सालायया आबनि बागैनो ताबुक सान जरा जों अबनो पुलिस रक जे बिखुब फुनुगै दङ अब जों बरकनो एलार्ट खालाय दङ जुदि अब हायिं आखाय चिनि परिस्थिति ब जागा सयना जों ताबुक अब साइमिया अबनि बागै आईपीएफ सेंट्रल पर डिपेंड खाय दङ